आरो जोबोद गिथावना। दा बेखौनो जों खावलायदों दे जोंनि बर' आइजोफ्राबो बर' हारिखौ गेरेमसा हारि दानायाव दिनै कनसियास जानांगोन। आरो आं बर' गार्जेन बर' जोंनि आइजोफोरनि बिमा बिफाफोरखौबो आं दिनै बुंगोन दे दिनैहाय जोंनि बिटिसिखौ गोबाव सम सोमावसारनानै बर' हारिनि बेसेन गोसा दिनै मुंख्लंफोरनि जिउ बाउनायाव जों मोन्दों। आरो बिटिसि मोनखांनायनि उनाव जोंनि गेजेराव गोबां कलेज इउनिभारसिटि फैदों आरो बेयावहाय जोंनि गथ'फ्रा मोजां फरायनो मोन्दों। दिनै बिटिसि मोनखांनायनि उनावहाय जोंनि बर' मानसिफ्रा बिजनेस फालांगि खालामनो लोंदों, दिनै कन्ट्राक्टर जादों, साख्रि मोन्दों, मोजां मोजां दिनै न'खर दादों, सोरबा गारि बायदों, बिल्डिं लुदों, सोरबा मोजां बिजनेस एस्टाब्लिश खालामदों। नाथाय गावनि गथ'फोरखौ दिनै बिथांमोनहानो दिनै मोजां मोजां स्कुल कलेजाव फोरोंनानै बाहेरायाव फोरोंनानै दिनै बै गथ'फ्रा दिनै न'आव सफैफिनाखै। दिनै दिनै बे सासेल' फिसाजोआ गुबुन हारिजों हाबा जादों। गिदिर गिदिर हा दं, गोबां दं, न' दं, गोबां प्रपार्टि दं। नाथाय सोरबा शर्मा, सोरबा दास देखाजों, सोरबा माबाजों हाबा जायोब्ला बिनि गथ'आ निस्सय सोरबा शर्मा जागोन, सोरबा मण्डल जागोन, सोरबा आलि जागोन, सोरबा दास देखा जागोन। अब्ला बे हाया कमप्लिटलि प्रपार्टि ट्रान्सफार जागोन। जोंनि 60 हायामोन बेखौ। दा बेखायनो जों सिन्था खालामदों गोबाव सम बर' हारिनि ग्रेटार इन्टारेस्टनि थाखाय जोंनि समाजनि दैदेनगिरिफोर आफादफ्रा सिन्था खालामनांगोन दे जुगे जुगे गोबाव बोसोरनि थाखाय जोंनि हाखौ प्रटेक्सन होनोब्ला बिटिसिआव दिनै बैफोरबादे गुबुन हारिजों हाबा जानानै गुबुन हारिनाव हा ट्रान्सफार खालामनाय जोंनि बिटिसि 6 सिडिउलाव जाय जिनिसखौ दिनै 2003नि उनावहाय गुबुन जाथिया बर'फोरनि हा बायनो मोनामोन बेखौ दिनै बानायनांगोन। जोंहा मेघालयआव नुनो मोन्दों दिनै मेघालयआवहाय गार' आइजोफ्रा, खासि आइजोफ्रा गुबुन हारिजों हाबा जायोबा बिथांमोननि एसटि सार्टिफिकेटआनो कमप्लिटलि दिनै दानजागोन आरो बेखौ मालाय अलरेडि गभर्नरआ एप्रुभेल होबाय। दा जोंहाबो फैबाय थानाय समाव जोंनि बर'फोरनि हा हुखौ रैखाथि होनोब्ला, जोंनि बर'फोरनि राजनितिक अधिकारखौ लाखिनोब्ला जोंबो बैफोरबादि माखासे खामानिखौ जों मावनो हानांगोन। बेयाव जों इन्डिभिजुवेलि सोरखौबा बुङाखै, नाथाय हारिनि ग्रेटार इन्टारेस्टनि थाखायसो जों दिनै बुंनांदों। आरो जाय बिनानाव सुस्मिता बसुमतारिया दिनै बेफोरबादि हालोदाव फैनांबाय बे जोंनि थाखाय गोदान बाथ्रा नङा। आरो बै समावबो जोंनि बर' न'खरफ्रा लेथें फेथें जादोंमोन जेब्ला जोंनि बर' आइजोफ्रा गुबुन हारिजों हाबा जादोंमोन। बे सिंनि खोथाखौ मिन्थिनायाव बै बिर'धि नङा होमबा बिथांमोनहा दिनै सोलो बानायनानै जोंनि राजाखौनो हक दिनै दंस' खालामलांदों। दिनै बुंनो हाबा जोबथा बर'नि राजा इरागदाव इन्द्रप्रभा मणिपुरि हिन्जाव खालामनानै दंस' जानांदों। थिग बिदिनो हिस्ट्रि रिपिट्स इटसेल्फ, जारिमिना सम सम बेरखांफिनो। दिनै एखे कन्डिसनखौनो जों दिनै नुनो मोन्दों। गोबां बर' आइजोफोर दं मोजां मोजां न'खरनि गुबुन हौवाजों हाबा जानानै दिनै उन्दै सासे सानै लानानै दंफैफिनो, आलाय सिलाय जानानै दङ। दा बैफोरखौ नुनानै जों दिनै दुखु मोन्दों। दिनै बर' आइजोखौ दिनै होबथानो थाखायनो जोंनि बर' जोहोलावफ्रा दिनै गोबां जिउ गारनांबाय। बै सालाकाटिनि इन्सिडेन्ट्स 2007 सामथिं बे ट्रेनाव घटना जानाय जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेनगिरि बिथांमोना दिनै पुलिसनि गुलिजों गावथारजानांबाय, जिउ खोमानांबाय बर' आइजोखौ दिनै बासायनायाव ट्रेनाव। दा बैफोरबादि गोबां जोंनावहाय उदाहरन दङ। नाथाय दिनै बर' आइजोफ्रा बुजिनांगोन, बर' आइजोफ्राबो सिनसियार जानांगोन, बर' आइजोफ्राबो जाथि हारि गेरेमसा दानायाव क'पारेसन होनांगोन, सापर्ट होनांगोन, जाथिखौ अननो रोंनांगोन। दिनै जोंनि बर'नि संख्यानो जोबखाबाय। जोंनि बर' आइजोफोर, जोंनि बर' न'खरनि मानसिफ्रा दिनै सासे गाहामल' गथ' खांसै। बे सासे गाहामल' गथ' खांनायाव संख्या दिनै जोबखाबाय आरो गोबां दिनै आर्मि मिलिटारिजों बर' जोहोलावफ्रा जिउ गोमानांखाबाय। आरो दिनै सासे बर' आइजोफ्रा गुबुनाव थांबावोब्ला जोंनि बर'नि संख्याया दिनै जोबलांगोन। 10 बोसोर 20 बोसोरनि उनाव जों सिन्था खालामनांगोन। दा बेखायनो बर' हारिनि ग्रेटार इन्टारेस्टनि थाखाय जों दिनै सिन्था खालामनांगोन। आरो दिनै जोंनि सुस्मिता बिनानाव बसुमतारि बिथाङा दिनै गिदिर मोनसे जोंनि थाखाय एग्जाम्पल, उदाहरन। बिथांनिफ्राय जों सोलोंनांगोन दि गुबुन हौवा गोसोयोब्ला, मोजां मोनोब्ला, मालाय जायगायाव थानानै दिनै फोथायोब्ला गावनि भबिष्यत, गावनि जिउआबो दिनै जोबस्रांनायनि मोनसे लामायाव फैगोन। दिनै गावनि आंगो बर'फ्रा दिनै दङ, दाबसेयाव थायो, बिमा बिफाया दिनै आइजोफ्रा गुबुनाव फरायहैयो, नाथाय बैसोरबो सांग्रां जानांगोन आइजोफ्रा। बेखायनो आं दिनैहाय बर' माहारियारि फरायसा आफादनि जानानै आं बेखौनो बुंनो लुबैदों दे जोङो दिनै बर' हारिखौ सिबिनो ओंखारबोदों, बर' हारिखौ गेरेमसा हारि दानायाव जों दिनै सिन्था खालामदों। बेखायनो जों गासैखौबो जों लुबैदों
बयखौबो जों लुबैदों जाथिनि थाखाय खौसेथि जा, जाथिनि थाखाय सैथो भाबै सान आरो जाथिनि थाखाय बयबो क'पारेसन होलाय बेखौ जों लुबैदों। आरो जों सुस्मिता बसुमतारी बिनानावनि जे बिथाङा जिउखौ दिनै जोबनानै थांनांबाय, दा बिथांनि थाखाय जों जास्टिस मोननांगौ बेखौ जोङो दिनै पुलिस प्रशासनखौ एबा आसाम गभर्नमेन्टखौ जों खावलायगोन। आरो बेजों लोगोसे जाय बिथाङा दिनै दायनिगिरि बिनि मोजां मोननाय हौवा बिथांखौ पुलिसा दिनै तदन्त खालामनांगौ, स्पेशल इनभेस्टिगेसन खालामनांगौ आरो बिथांखौ दिनै आयेननि भाबै साजा होनांगौ। आरो बेजों लोगोसे जोंनि बिनानाव सुस्मिता बसुमतारीनि जिउमाया दिनै जास्टिस मोननायजों लोगोसे सारा जोंनि बुहुमनि बर' आइजोफ्राबो दिनैनि दिनाव जों सांग्रां जानांसिगोन। आरो जोंनि बर' बिमा बिफाफ्राबो गावनि आंगो गथ'नि सायाव दिनै नोजोर बोनाय, गियान होबोनाय बैफोरबादि खामानिखौ मावनांसिगोन। आरो जोंनि बर' समाजनि गासैबो आफादफ्रानो ज' जानानै बैफोरबादि इयुन खोमसि जि साग्लोबबोगासिनो बे गुबुन हारिफ्रा जोंनि बर' आइजोफोरखौ हाबा खालामनानै जोंनि हाखौ नामजारि खालामनानै लानाय, जोंनि राजनितिक अधिकारखौ सेनानै लानायनिफ्राय जोङो दिनै सांग्रां जानांसिगोन आरो खौसे हाबा मावनांसिगोन। गोजोन्थों।